हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब हरबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोन आं दिनै मोनसे बर'नि आबुं सावथुननि सायाव सुंद' आपडेट लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय आरो नोंथांमोन बिदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लाबानो जाबाय लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो लोगोफोर एक्चुअली नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां अलंबार फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव सोमजिनाय आरो बिथां मोगथां बसुमतारीजों डाइरेक्शन होजानाय ट्विनी गाब आबुं बर' सावथुनखौ जोंहा एसबी भिडिअ चेनेला पार्ट बाय पार्ट आपलोड खालामगासिनोमोन लोगोफोर नोंथांमोन बिनिनो जोंहा पार्ट 1 निफ्राय लानानै बे आबुं सावथुनखौ पार्ट 10 सिम आपलोड खालामबायमोन लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे आबुं सावथुननि लास्ट पार्टखौबो आपलोड होना होबाय लोगोफोर नोंथांमोना जुदि बे ट्विनी गाब आबुं बर' सावथुनखौ जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन लोगोफोर बे आबुं बर' सावथुननि लास्ट पार्टनि भिडिअखौ आं डिस्क्रिप्शनाव लिंक होना होदों लोगोफोर नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोन दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानो मोनदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट खालामना होलांबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों।